हाय लोगोफोर साफ्रोमखौबो गिबियावनो आंनि क्रसार चेनेलनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै भैरबकुंड टू इवेन्ट पार्क नैबे उदालगुरियाव मोनसे इवेन्ट पार्क नानै दोङो बेयाव थांगोन। जायफ्रा बे पार्कखौ नायनो गोसो अननानै नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब शेयार अननानै खालामगोन, नायलांबाय थागोन। थ' लोगोफोर दायो जों ओंखारलांनोसै न'निफ्राय। आंदों लोगोसे लोगो साब्रै साबासो दोङो, बिसोरबो फैगासिनो दं। दायो जों थांनोसै आरोना, नायलांगोन। दा न'निफ्राय ओंखारबाय आरोना, थांनोसै इवेन्ट पार्कआव। दसे नेथ'दों जों लोगोफोर सानै साथामसो फैगासिनो दं, बिसोरखौ नेदों। जोमायाबो दिनै बिराद गाजा नुजादों नै। उदालगुरि टाउन बेयो लोगोफोर, टाउनसिम दसे हाबग्रोदों आरोना, बेरायफैदों ओरैनो। सफैबाय जों दायो इवेन्ट पार्कआव। बिबारफोर दासो गायहांगासिनो, खिन्थु एसां माबा जायाखै आरोना, देरफुहांगासिनो बिबारफोराबो। नै बिनि जिं जिंबो बिबार गायना होदों, समायना बहुद समायदों बेबायदि गायना होनाया। इयुनहालागै आरो मोजांसिन जाबावगोन आरोना। दंफांफोराबो दासो देरफुहांगासिनो नै। बे जाबाय रेस्ट हाउस। नै मिसां बरिया समायना नुदोंना लोगोफोर? नैबे फुख्रि दोङो, बेयाव गरमबा दुगै जायो आरोना। नाट उइ इसे नायलाय भैरबकुंड हांसो सफैबाय। सायहा ना रुटु परबे नै दैसाया गाजाना। गरम दिनाव बरिया आरोना दुगैनो, थान्दा जायो दैया। गरम मुलि होए स' लोगोफोर जायफोरा भैरबकुंड हाजोआव फैफेराखै, नै नायना लागोन भैरबकुंड हाजोआ। नै जों नैसिं दैसासिं फैदों आरोना दसे ओरैनो बेरायनो। सानडेखाय माथो खालामबाय थानो, न'आवबो बिराद बरिं मोनदों। लोगो दोङो आंदों सासे, नै नायलांबाय थागोन लोगोफोर। हाजोआ नै गुगाजोब्बाय आरोना, सिगांनि बायदि नंला। सिगाङावथ' मोजां मोनदाय, गुगाजोब्बाय आरोना नै। वानो फुरा हाग्रा गोनजा नै लोगोफोर सिं। नै नायजागोन बरिया आरोना लामाफोरा, हाजो एरिया नालाय। बिउटिफुल लेन्ड। हाजो खोरा खोरा थाबायगासिनो आरोना, माबायदि नै नायजागोन। जायफोरा भैरबकुंडआव हायाखै नायजारोङो नाय। दंफांफोर दङमोन, खिन्थु दायो गुगालांजोब्बाय आरोना। दैसायाबो खाथि बहुद गुगालांजोब्बाय नालाय आरोना। नायजागोन लोगोफोर। सिगाङाव बिसिं बिफांफोर दङमोन आरोना, नैबे साइडआव नै। फाइनेलि बिसिं दायो दैसाया गुगाजोब्बाय नालाय। सिगाङाव दाखालि दै गोदोर फैबायना, बेखायनो गुगालांजोब्बाय आरोना। बेयो भैरबकुंडनि हाजोखौ नायनो गोसो नायजागोन आरोना। नै बेफोरबायदि आरोना भैरबकुंडनि हाजोआ, नै गुगाजोबनाय आरोना। बैयो ब्रिज गोदान बनायगासिनो, बे ब्रिज गोदानखौ दायो खिथिगोन आं, दायो नुलांगोन, नायलांबाय थागोन आरोना अननानै लोगोफोर। नै दैसाया बिसिं मोनसे, ओमफ्राय बै सिं मोनसे दोङो
सिगाङाव बैखौ नैबेखौ माइब्रा हाजो होननानै बुङोमोन नैबे नुहुरनायखौ बेयो गुगाजोब्बाय आरोना सिगाङाव बिनिख्रुइ गोदोरमोन नाथाय दायो दैबानाजों गुगाजोब्बाय आरोना लोगोफोर एक्टरफोरा ब्रिज गोदान बनायगासिनो नै लोगोफोर बै सिगांनि ब्रिजआ एसे गाज्रि जाबाय आरोना बेखायनो नैबे ब्रिजखौ बनायगासिनो नायलांगोन आरोना नैबे भैरबकुन्दनि वाइन शपआ नै बिखिनियाव दङ आरोना नैबे ओइ बे जांख्ला खाथिनि नैबिसिनि आरोना वाइन शपआ लोगोफोर आरो इसिं मोननै वाइन शप दङ नैबेयाव माब्लाबा चेकिं खालामो बा माब्लाबा चेकिंबो खालामा आरोना बिदिनो हांजायो मोनाबाय माने होनबा जों मोनासो जाखादोंमोन नालाय 3ता 4ताफोर जाखादोंमोन ना जों फैनायानो बेखायनो मोनाबाय आरोना दिनै दायो जों ओंखारफिनलांसै नायलांबाय थागोन आरोना न'सिम थांनायसिम आं भिडिअखौ खालामगोन अननानै नायलांगोन आरोना